लोगोफोर अम्बिका कार्टुनाव आङो भिडिअ हगारबाय जाय जायबा नायाखै थांनानै नायहैदो बिजामादैजोंनो प्रेगनेन्ट जाबाय लोगोफोर स्ट'रिनि मुङा नोंथांमोना गोबाङानो नायनो होनना नेबाय दङमोन नालाय बेनिखायनो खिन्थाबाय आङो माने गामिनि सम हगारदोंमोन नालाय आङो ओमफ्राय गोबाङानो माबा फुल भिडिअ बिदोंमोन नालाय हगारबाय आं लोगोफोर थांनानै नायहैदो मैयानो हगारदों आङो नोंथांमोना सोरबा सोरबि नुवाखैबो जानो हागौ होननानै आङो खिन्थादों दे ओमफ्राय लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों माने सोरबा सोरबि नागिरना मोना नालाय ओमफ्राय लोगोफोर फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय फैसालि कार्टुनखौ माने गोबाङानो नायनो होननानै बिबाय दंबावो आरोना लोगोफोर बे स्ट'रिखौ आङो फोजोबनाय जाबायमोनलै लोगोफोर दा हगारनाय भिडिअआबो फैसालिनिसाय खम नङा दे लोगोफोर बुंनो थाङोबा फैसालिनिख्रुइ बांसिनसो बाव बिजामादैखौनो गोसोथोयो बालाय आरो माथो नांबावगौ आरो लोगोफोर ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों दे आङो लोगोफोर नोंथांमोना रावबो गोसोआव लानाङा अबेसे रियेलावबो दंमारो अबावबा माथो बुंबावनो आरो लोगोफोर थेवब्लाबो आं रावनिखौबो नुनानै बा खोनानानै बानायाखै आरोना लोगोफोर आं ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि भिडिअ हगारबासो नायो नालाय नायनानै मोजां मोनो बेनिखायनो आंबो बेफोरबायदिखौनो हगारनाय जायो आरोना लोगोफोर बेफोरबायदि भिडिअ हगारबासो एसे भिउस जायो नङाबाथ' भिउसानो जानो नागिरा आरोना दाखालि बावैबा आङो बेस्ट फ्रेन्डआनो बुथारबाय होननायखौ बाबा रावबो नायाखै आरोना भिउसानो जायासै दे जेखिजाया लोगोफोर अम्बिका कार्टुन आंनि सेकेन्ड चेनेलाव भिडिअ हगारनाय जाबाय गोदान स्ट'रि बिजामादैजोंनो प्रेगनेन्ट जाबाय नोंथांमोना थांनानै नायहैदो अननानै आङो खेबसे बुंबावबाय ओमफ्राय नायनानै ओरैनो दा था आरोना लाइक खालाम कमेन्ट हर पार्ट 2 नांगौबा पार्ट 2 बिबानो जाबाय आङो हगारगोन ओमफ्राय साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ हगारबानो नोंथांमोना नुयो आरोना लोगोफोर दे होमबा दानिया भिडिअखौ नायदो बे मोनसे भिडिअखौ नायखांनानै बै मोनसेखौ नायहैदो आरोना लोगोफोर जायबा नुवाखै बे थुमसियाना न'आवनो थाया जादों खालि बेरायनो थांनायल' फरायनो नांगौ हर थाबोयो साननै सानथाम लोगोफोरनियाव फरायनायानो जाथाराखै मा लिरनो नागिरदों बियो एबारो एगजामफोरानो बारा गोबाव गैला मा खालामनो नागिरदों बियो मा लिरनो नागिरदों मालायबा ताराया बेसेबा फरायगासिनो हरावबो बेरायनोबो थाङा लोगोफोरबो गैया बारा दालिम नोङो ताराखौ बाख्नायबा मा जानो हागौ बियो न'आवनो थायो न'आवनो फरायबाय थायो बेलाय सासे सिखावसो नाथाय आंनि आइ थमसिया बेफोरबायदि नङाना सिखावथ' नङा बेरायनो थांखो मा जाखो नाथाय मोजांथ' गथ'आ गोसोआ मोजां बे ताराबायसिथ' सिखाव नङाना राहुल आंनिबा ताराया फैसाखौ खावाखैमोन नोंनिखौ नोंसोरो बेखौ सिखाव साननो हागौ नाथाय आं साना मानो होनबा आं मोनथिगौ बेखौ बिनि आखल आखु आं गासैखौबो मोनथिजोबगौ जानो हागौ आं बिनि असे बिमा नङा थेवब्लाबो आं बेखौ गोरलैनिफ्रायनो खांबोदों दालिम नोंहा बे ताराखौ बाख्नायनानै जोबा माथो नाथाय गावगायनि फिसाजोखौ जेबोखौनो बाख्नायफेरा मा बाख्नायनो बेखौ बे थुमसिखौ मा बाख्नायनो रांखिनि रायनाय नांलायनाय फरायनाय गैया मा गैया बेरायनो थांनाय माबा थांनाय बेथिंजाय मोनसे खामानिबो मावा बाख्नायजाथाव मोनसेबो गियानानो गैया माथो नोंनि फिसाजोआलाय दाबो नै फरायनांगौ बेरायहैबायसो दङ र' फैथों र' ओरैबायदि रायगोन आं बाराबा बुगोनबो बेखौ खालि बेरायनायल' थमसि मायो मा जाखो माखौ एसेबां गाख्रबदोसो बुंबावदोंना नोङो हा जाला खालि थिनाय माबा थिनाय फरायनोबो गैया माबो गैया मा खालामनो सानदों नोङो हा नोंना माथो एगजामा बारा दिन गैला फरायनायबो गैया माबो गैया साला खालि थिनाय थाबाय थिनाय नोंना साला सैमायथां आंहा फरायनांगौखौ फरायखाबाय मिथिबाय बिजाब गांसेया मुखस्थ' दंजोबो आंनिया बारा बखिबाय थानाङा आंबो मिथिबाय एगजामखौ सोर होगोन आंसो होगोन एगजामाव सोर टेनसन जागोन आंसो जागोन आं गासैखौबो मिथिजोबगौ मिथिबाय आंखौ बारा बुंनाङा बुंनोबा नोंनि फिसाजोखौ बुंबानो जाबाय थमसि नोंखौ बाराबा दानो बुसिन बुनानै हाथाय बारग'गोन मिथिबाय आब'आ मालाय न'आवनो बेसेबा फरायबाय थायो मिथिबाय नोंनि बायदि सैमायथिं बायदि गिदिंबाय थाया बियो मा मोनसेबो गियान गैयाहाय नोंनियालाय थुमसि साला एसेबां गिदिर जाबाय सिख्लेम जाबाय माथो नोंबो खामानि मावनायावबो गैया बिथिंजाय फरायनायावबो गैया न'आवबो थाया गिदिंबायल' थायो देवानि थां आथिं आखाइ सुनानै फराय थां बाख्नाय नोंसाजो सिखावखौनो बाख्नायबाय था आंखौसो नोङो अगियानि गाज्रि नुबाय थायो नाथाय नोंनि फिसाजोनि दाखालिबाबो आफानि फैसा 200 खावनाया हा बावबाय बे सिखावसो सासे सिखावखौनो बाख्नायबाय था नोङो जेबो सिखाव नङा बियो मिथिबाय आं मिथिखागौ ओइ सिट थादोलै दालिम मा नोंबो एथ'ग्राब गाव बखिबाय थायोलै गथ'खौनो हा एसे एनला गिदिंखानांगौ मा न'नि एम्फौ बायदि न' सिङावनो थाबाय थानांगौ नामा नोंनिबा औ एसे एनला गिदिंनांगौ बेरायनांगौ बिदि होननानै सानफ्रोमबोथ' बेरायनो नाङा ना
सानसेबो न'आव थाया जादों नोंनि थाखायनो लायबारदों आयै आं फरायखांबाय आलुखौ आं एवनोसै दे आयै नाङा दे आइ नों एवलायनाङा आंनो एवनोसै नै जोंहा देवानिया दासो फैदों न'आव नाय नोंथ' मोजाङैनो पास जागोन नाथाय बियो फेलसो जागोन बियो फेल जाथो नोंखौ न'आव दोनखाला नोंलाय आंखौ होखारखागोन ना आंखौ नोङो फरायियावनो नों होखानो ओंखारदों नाथाय आबौआदि फैसा खावदोंमोन बे खालि मानो बेखौ होखानायनि खोथायानो दिहुनाखैमोन हा बा आं मिथिखागौ नोङो आंखौ सैखाया अनखाया बे आबौखौल' अनखायो बेनिखायनो आंखौ रायोल' सोरबाखि फिसाजोखौ फेल जाबानो होखारहरगोन होनना बुङो आरो रावबो बुङा नोंल'सो मानो होनबा नों आंखौ फिसाजोखौनो साना असेबाबो आंखौ सैनानै थाङा दे नोंहा नोंनि बे नक्लि फिसाजोखौनो अनबाय थाबानो जाबाय आंखौ अननाङा भगबानफोरा नुगासिनो सानिफ्राय मिथिबाय आयै फस्थायगोन नोङो सानसे आंखौनो नांगौ जागोन मानो होनबा आं नोंनिनो असे फिसाजो नालाय आंखौनो नांगौ जाखागोन नुवाखै मानो दादागिरिया गियान गैया साला देवानि सैमा आइथें उल्था नांलाय फानोल' रोंगो नोङो देंग्लाय आयं मा खौरां माथो खेबसेबो फनबो हरला आंहा नोंखौ गोसोखांबाय थायो आं फन हरबा आरो फोजोंसारा गाज्रि मोनोना आयं बेनिखायनो हरा आङो बे जाम्बाया जेबो मिथियाहाय बे जाम्बासो बियो हरा आरो बियो रायज्लाया आंथ' रायज्लायगोन ना आयं मालाबा फैबाव दे नों बेखौ गाज्रि मोननानै फैयालासिनो थानाङा नांला दे आयं आङो एबारनिफ्राय थांला आइयाबो आरो रागा जोंग्रा जाबाय बिथिंजाय आरो फोजोंसाराबो आंखौ मायबा मायबि बुंसोदोंमोन आरो दाथ' आङो फोजोंसारखौ हास्थायनायखौनो गारखाबाय आयै फोजोंसारनिख्रुइबो साबसिन हौवा मोनगोनहाय नों आयं नों नायबाय था बेलाय फोजोंसारा जाम्बासो आंहासो नोंखौ बेसे बिहामजो खालामनो गोसोमोन बे साला फाप्पियानो बोरैबा जालांबाय मानसियानो बे बिबारनि थाखायनो बे बिबारानोथ' थैबानो जायोमोन दे आयं माथो बुंबावनो आरो आंनि खाफालाव फोजोंसारा लिरनाय गैखाया दे थेवब्लाबो देमलाय आयं नों जोंहानाव फैनायखौ नागारनाङा दे फोजोंसारा बुंबाबो नों जेबो थाल लानाङा जि बुङो बुंबाय थाथों ओइ नों बे देमलायजोंनो रायज्लायबाय थायो दाबो दोन फनफोरा दोन बेजों रायज्लायबाय थानाङा मानो रायज्लायबाय थायो दोन दे होमबा आयं उनाव रायज्लायगोन दे जेबो उन सुन गैया र' नाम्बारखौनो ब्लक खालामना दोनगोन र' आं बे देमग्लायनिखौ दाबो फनखौनो नागाराखै बियो दाबो आंखौ हास्थायबाय थायो नामा बिदों हास्थायला दे नोंखौलाय मानो हास्थायबाय थानो मिथिखाबाय नोंखौ नांला होननानै आंलाय ओरैनोसो खबर लादोंमोन बेयावनो नोङो महाराजा बायदि दिन्थिनांगौ आरो महाराजा नङा आयै बे देमग्लायजों नोङो रायज्लायबाय थानाङा आं एसेबो सैया मानसिखौनो बेयो आंनि अनगा रावखौबो मोनाखै नामा हौवा मोननो रोङा बियो सलंखौनो बेयाव डिस्टार्ब होबाय थायो दाथ' डिस्टार्ब होलाना आबा नोंखौ मानो डिस्टार्ब होआ नोंजों दाबो रायज्लायो बियो माने आंखौनो दाबो हास्थायबाय थायो बियो मालाबा फैबावगोन न' बियो आरो नों बेखौ लिंबावदोसो ना जानायाव फैथों देनाय बियो बोरै फैयो होखारहरगोन आं थखन लानानै जालारिखौ मानसियानो मानो फाग्ला रखम जालांखौ नोङो आबा मानो बेफोरबायदि जालांखौ नोङो फोजोंसार आंखौ हमनोनो हाला नोंखौ मा हमनो हानांगौ बे सासे मानसिजों मानो रायज्लायबाय थायो आंखौ मोजां मोना होनना मोनथिखागौआनो नोंलाय खालि बिबारिखौल'सो मोजां मोनो नङा होमबा आं नारि जाथिखौनो सैखालायै मिथिबाय बिबारि सिबारि रावखौबो सैया आङो खबरदार बे देमग्लायखौ जुदि आरो फन हरबावबा बे देमग्लाया मा सानदों जेनेबा आंखौ मोनगोन सानमारदों नामा बियो माने बियो सानदोंबा जेरैखिबाबो बियो आंजों फैथारगोन आरो जेरैखि जाया नाथाय आंनो नाङा मिथिबाय नाङा उन्दै थां नों मानसिया फेदोंबो खोमा खालि फेनायल' नुबाय थायोना नोंसोरो आंखौ लोङैखौबो लोंनाय बदनाम खालामो साला मानसियानो माबायदि दाखुबायसो जालांबाय खालि रागा फेनाय आरो बे देमलाया बे गथ' मा गाज्रि दे मानो एथ'ग्राब गाज्रि मोनो नुनायावबो मोजां आखल आखुफोराबो मोजां मावनाय दांनायफोराबो मोजां बे फोजोंसाराना बे बिबारिनि थाखायनो फाग्ला जाबाय बे बिबारियानोथ' दा माला थैगोन बिबारिया थैबासो स्रां जासिगोन औहाय बुंनो मोनाबाबो बुंबाय आङो आंनि फिसालाखौ बे बिबारियानो गाज्रि खालामबाय बेसेदि दैबायसेमोन फोजोंसारा बेसेदि मोजांमोन दा नुदोंना माबायदि जालांखो मानसिया जौ फाग्ला दाखु बोरैबा जालांथारबाय मानसियानो टेनसन जायो आंहा मालाबा उन्दुनो ओंखारा हाबाबो खालामला माबो खालामला बिदिनो बोरायना थाबाय मानसिया आयु बे फोजोंसारा माबायदि दाखुबायसो माथो नों दाबो बेखौनो गोसोखांबाय थायो नामायो देमग्लाय दानिया आं बेखौ हास्थायला माने हास्थायाबाबोथ' नोङो बेखौ गोसोखांबाय थायोना दाबो महाराजा बायदि मानसिखौनो नोङो एथ'ग्राब मोजां मोनो आरो
बे बुहुमाव ना बेनिख्रुइ कतक मोजां मोजां सेंग्रा दङ नों बे फोजोंसारखौनो गोसो होनानै दं आरो दाबो मोनथिया आंनि बेखौ मानो एथ'ग्राब मोजां मोनो थेवब्लाबो आं दानिया बेनो फनबो हरला मेसेजबो हरला बिमानोबो हरला आङो बिमाया गावगायानो हरदों बा नोंखौ ओरैबायदि नफरत खालामो बियो बा आंबो दानि खोनादोंथ' देमग्लाय औलै आंखौ माने ओरैबायदि बियो सैखाया गावगायाथ' फन हरा बिमाया आंखौ फन हरबाबो दाय जायो रायज्लायदोंल'सो दानिया बिमाया गावखौबो जेबो जबरदस्ति खालामलाथ' ओरैनो रायज्लायदोंल'सो आलासि हिसाबै बेखौबो गाज्रि मोनो दुखु मोनदों आं मिथिगौना बेसेबा दुखु मोनदों हा दुखुखौथ' मोनखागोन देनाय आंथ' बेफोरबायदि मानसिखौनो जोनासो होगौमोन मानि मा एथ'ग्राब दादागिरिहाय माखौ मा एसेबां लेबेल दिन्थियो बेलाय गावखौनो एक्टरसो सानखौ ना मासो सानखौ बेलाय औ गावखौनो बियो बिबारिनि एक्टर सानना लायो बिबारिनि थाखायनो मा बिलाय मानसिया फाग्ला जालांबाय ना मायो दङ दे आरो मानसिफोराबो हाबा जाबाय होनना मोनथिनाबो गथ' गथाय दङ होनना मोनथिनाबो दाबो बिनि थाखायनो बेफोरबायदि फाग्ला जावलिया जाना दङ आरो बेफोरबायदि मानसिखौनो नोङो गोसो होना दङ आरो थै देमग्लाय बेफोरबायदि मानसिखौ जोमोरैसो गारबानो लुबैयो आङो हामालै बेफोरबायदि बुंनो मानिबासो हामा दे बेफोरबायदि मानसिखौथ' आं बुग्लिनोसो लुबैयो नों खायसे सहायना दङलै आंखौ जुदि बेफोरबायदि बुंनाय मोनबाना आं न'आव थांनानै सोबायगौमोन आं हाया मानोना आं बेखौ मानोबा मोजां मोनो आं गावखौनो मोनथिया आं बेखौ मानो दे एसेबां मोजां मोनो मोनखाला होननाथ' मोनथिखागौ दिनै आं हास्थायलाबो नोंखौबो रागासो जोंबाय दे आं देमग्लाय माबा आं नागिरना होगोन दे सासे नोंनो बयफ्रेन्ड बिनिख्रुइबो साबसिन हेन्डसामसिन गियानिसिन मोजांसिन नागिरना होगोन आं बे फोजोंसारालाय मा मोसौसो साइसबो गैया मानसिया बोरैबा नंलाला साइस नुवा आं बारा नों नुवाबाबो आं नुयो मानोबा मानसिखौनो बोरैबा माने फसायखायो आङो मिथिगौना नों बेखौनो मोजां मोनबाय था नोङो आजिखालिनि जुगावबो बेफोरबायदि थायो नालाय नोंबो जाम्बिसोलै देमग्लाय हौवा मोननो रोङिबो बुंलायदोंमोनबा नोंखौ थै बेफोरबायदि मानसिखौनो मस्रायनोसो लुबैयो आं मस्रायनो दा नोङो बेलेग लानासो दिन्थिनांगौ बेफोरबायदि मानसिखौ मिथिगौना नों आरो बेखौनो माबा सानखुमाबाय थायो गोसोथोमाबाय थायो आं गावबो मिथिया दा आंदि मानो एसेबां मोजां मोनो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनो आं बेखौ आत्मानिफ्राय मोजां मोनो माबा नोंखौबो बुंनोसो लुबैबायहाय आं देमग्लाय जाम्बिसोलै नोंबो सासे जाम्बि बेफोरबायदिखौनो सानना ला दुखु मोनदों आरोना थेवब्लाबो आं जोबोद दुखु मोनदों दिनै बिमाखौनो रायज्लायनो होआ नोंजों आरो बे फोजोंसारा नोंजों रायज्लायबावनो नोंजों संसार जाबावनो बादो बेफोरबायदि मानसिफोरखौ बेफोरबायदि खामगैयै मानसिफोरखौ सानबाय थाना लाब गैया मोनसे एकदम पारफेक्ट आइडिया फैदों र' आंनि खलथायाव बे लैथोस्रि हाजिखौ आङो अजाजोंबो जेबो खालामनो हाला हौवा बोरायफोरखौ फन हरबाय थानाबो लाब गैला साला पाप्पिफोरा जेबो खाम गैया आरो माथो खालामबावनो बे रामोन्दायाबो खालि हिनजावखौल' मोजां सानोना माने रामोन्दानि मेगन नोजोराव गाज्रि खालामनो सानबाबो आं हाला बिनिखायनो आङो मोनसे पारफेक्ट आइडिया मोनदों दाब्लांगिसो आङो दाब्लांगिनि खर' माथायाव एकदम पुरा मायबा मायबि फैबाय थायोहाय आइडिया बे लैथोस्रिजों गाज्रि जाना थानानैथ' आं जेबो माबानो हाला बेखौ जेबो माने मा बुंबावनो हाला आङो बिनिखायनो मोजां जाफ्लानानैनो थानोसै आङो ओमफ्राय बिस मुलि होनानै सेटेप खालामना दोनसै आं बिस मुलि होनानै सेटेप खालामाबाबो मायबा मोनसे आइडिया खालामनानै बेखौ ना सेटेप खालामथानसै आं नङाबा जानाय नंला औ मोजां जाफ्लानोसै आङो मोजां फन हरनोसै दानियाबा हेलौ आयै बिहामजो मा खालामदों बिहामजो दङ र' आयै नै आङो माइरं बासिबाय दङ नोंलाय मा खालामदों आयै दङ आंबो ओरैनो बिहामजो न'आव फैदो आं बेसेथ' हारसिं थाबाय थानो दरसेसे मोनग्रा जाबाय आङो बिहामजो आङो जेबो बुंला दे नोंखौ बिहामजो आगोलफोर जा बुंदोंमोन आरो एसे गोरोन्थि जाबाय हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय बिहामजो नों न'आव फैफिनदो बिहामजो गोरोन्थिया आंनिनो
आगोलफोर जालांबाय बिहामजो बेफोरखौ गासिखौबो बावनानै नों न'आव फैदो बिहामजो जोंफोर सानैबो मोजाङै गोरोबलायनानै थानिसै जानोसै बिहामजो फैदो न'आव आङो फस्थायबाय बिहामजो फस्थायबाय नों फैदो बिहामजो आंखौ निमाहा होमारदोलै बिहामजो नों होगोन ना होआ बिहामजो निमाहा होगोन ना होआ आयै नों आंखौ जेबो बुंला नों थारैनो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंमारदों आयै आं खोनानानै बेसेदि खुसि मोनदों आयै नों आंनाव निमाहा बियाबाबो जागोन ने आयै थारैनो दिनै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय आं आयै जागोन दे आयै आं थांगोन ओरैनोबाबो आं न'आव बेसेबा थांनो लुबैना दंखायो आयै नों आंखौ आगोल रायबाय थायोमोन ना माबा माबि बुंबाय थायोमोन बेनि थाखायसो थाङाखैमोन आं बेयाव थानो बाबाय आयै आं गामियावसो थांनो लुबैदों थांगोन दे आयै थांगोन नों आंनाव निमाहा बिलायनाङा आं थांगोन नों दि आंखौ न'आव थानो लिंहरदों बेनो आंनि थाखाय जोबोद गिदिर खोथा औ बिहामजो फैदो गाबोन समफोरनो फैदो न'आव बिथिंजाय दाउ बोरमा अमाफोराबो आलाय सिलाय जागासिनो नों गैयिखाय बिहामजो फैदो न'आव फैदो बेयाव थाबाय थानांला आंजों फैदो रामोनदायालाय बिहामजो रामोनदाजों रायज्लाय दङबा आयै रामोनदाया खिनो थांदों र' फैगोन बियो दे रायज्लायगोन दे आङो आयै रामोनदायाबो आंखौ दोनहैखागोन न'आव दे मोजाङानो दे बिहामजो न'आव फैयालासिनो थानाङा बेसेथ' हारसिं थाबाय थानो दे आं न'आव बोरैबा मोनखांलायोलै एबारनिफ्राय रावजोंबो नांज्लायलाबो रावखौबो जेबो बुंलालै बिहामजो दे आयै दे जाबाय दे जिखिजाया आं गाबोन नङाबा समफोरनो थांगोन न'आव बेसेदि खुसि मोनदों आङो न'आव थांनो मोनगोन नोंखौ नुगोन बेयाव थानो बरिंसो मोनबाय आङो आयै दे नों बायसेसो बिहामजो होननांगौ गुबुनफोरबाथ' फैनायानो नङामोन नोंदि फैनो ओंखारदों बिहामजो आंखौ निमाहा होनानै आङो गुबुनफोर बायदि नंखाया आयै आं दाबो नोंखौ गोसोखाङो आयै नों हाजारखि आंखौ राया मानो आं नोंखौ माबा गोसोखांबाय थायो दे नों मोजां ना बिहामजो मानसि आंसो एसे बोरैबा नाथाय आं मोजां जासिगोन दे एबारनिफ्राय बिहामजो नोंबो मोजाङानो दे आयै दे होमबा बिहामजो रामोनदाजों मोजाङै रायज्लायनानै फैदो न'आव दोनफैनो हो औ जागोन दे आयै रामोनदा खिखाङाखै ना मायो जाबाय खिखांबाय मायो रामोनदा आंखौ न'आव दोनहैदो आया मानसिया मोजां जाबायसो मा आया मोजां जाबाय माने नोंसा आया आंखौ फन हरनानै लिंहरदों बिहामजो फैदो होननानै आरो बुंदोंबा मिथिगौ ना आङो आगोलनि बायदि नंला सोलायबाय आंखौ निमाहा हो बिहामजो हागौबा निमाहा हो होननानै बेसेबा बुंखादों एबारनिफ्राय आं नोंखौ रायला जेबो बुंला आं मोजां जाबाय माबा माबि बुंसोदों आया आंखौ बेसेबा लिंहरखादों आया हारसिं दसेसो मोनदोंनो आरो मानसिया सोलायमारबाय नोंखौ दोनहैनो होदों आया बोरै मोजां जाब्रबखौ रामोनदा दाखालि बावल'सो आंखौ रायहरदोंमोन दिनै हरखाबनो बोरै एथ'ग्राब मोजां जाखौ बियो मानसिया आं ओरैबायदि खुसि मोनदों माने गोसोखौ ओरैबायदि स्रां मोनदों ना रामोनदा 30 बारसो बुंखादों न'आव फै बिहामजो न'आव फैदो होननानै हारसिं दसेसो लांदांदां मोनमारदों बियो थेवब्लाबो दि मानसिया सोलायबाय रायलानो आंखौ एबारनिफ्राय जेबो बुंलानो दे आया सोलायमारबायबाथ' मोजाङानो जाबाय रामोनदा आंखौ गाबोन नङाबा समफोरनो दोनहैदो न'आव आं ओरैनोबाबो न'आव थांनो बेसेबा लुबैना दंखायोमोन नाथाय नोंसाइनि थाखायसो थाङाखैमोन आङो नाथाय दा आयाबो मोजां जाबाय हे इसोर नोंथाङा दि आइनि गोसोखौ सोलायना होबाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे जागोन दे लैथोसि आं नोंखौ गाबोन नङा समफोर दोनहैगोन औ दोनहैमार आया फस्थायदोंनो गावगायानो बुंना लादों आं फस्थायदों होननानै आरो बोरैबा मोनदों आं थेवब्लाबो माने निमाहा बिबाथाय एसे बोरैबा मोनोना हाजारबाबो गिदिर मानसि निमाहा बिलायदों बा निमाहाबो बिलायदों आरो बे आइया गावगायानो साला जानला मानला बुंलाबायनानै सानलाबायनानै दा निमाहा बिनांगौ जाबायना माथो बुंबावनो आरो दे थेवब्लाबो जेबो नङा दे आगोलफोर जालांबाय जा थांबाय दा मोजाङै सोलिलांसै जोंहा बिहामजो बिखुनजो